मोनो ब्लॉक में बिसिंग क्लाइजा मोदलाई डिस्ट्रिक्ट मणिपुर रेसिडेंशियल स्कूल और पुलियाव जों सेमिनार खाइजा सोलोंथाव अब नियागलो जों तिनि मो रेसिडेंशियल हॉस्टल में बेरायनायखा नगरत तागो बेलागना कहा जतने से जिंजाल का तुई और तुई DWS नो अनेक बारची रिसीवनी परेफानो ताको जो तुई कोन व्यवस्था खाइजा तुइसानी तुइनो मोटर बायती सावै आरो कैसा रिंगवेल दङ कटरमा आरो दावै तारबा आ तुइनो बरक व्यवहार खायो एकदम तुई एकदम हामिया अब कैसा जिंजाल नुजाखा ताई कैसा कैचिन आरो मिड डे मिल नि जे मामु समनि जे न जे रूम जे तंगना नामन स्कूल नि अब जे तुंगनानि ककमना एकदम हामिया खूब कष्ट खायो स्कूल नि बुदय हेडमास्टर अब टीचर राम्रो थुमलाइबर बुदो न कैसा सिगन सके बेरा न खाया वातुई रगो अंखाय अब न आनगो मामु सुनान मतो सम्भव बिया गा आबर म जों बाहायके दाक्ति खाय नक रक रिमान दाक्ति बाहायके तुइ रक रिमान आबर जों सिन्दा खायनाय एवं ताइ बरो जों वासुगो जेहेतु म खूब हासाल सिनि आगरतला नि एकेबो खुमुनुंगाय बेलाय हासाल अरबो अरनि स्टूडेंट रंग मासो अंतत एक बार फनो मेडिकल एक टीम गाना गिनि फायै परनो नायना दरकार जों तिनि अर सिनि अर एलाकानि सिनि मायगोनां जतनसे सिनिजाक फंस त्रिपुरा सह सिनि अरनि खूब कैसे सोशल एक्टिविटी सिनि लतीश त्रिपुरा सिनि पीयू गोबां मानसिनि अरनि ILC कमिटि चेयरमैन सब जोनल चेयरमैन फाइया जों तंथका अमायकेनो थिनांगो बते स्कूल नायथकै तंथुं सेरारनो काहामसारि थुं सेरारनो समय मतो बरनो बनि जि फोरोंनानि नांमानि जों तो हरक तो नुग्लिया एबा जों खानागाबर नर 6 to 8 पर्यन्त बरक फोरोङै दङनो गेचिनि ILC कमिटि नो सागा टाइम टू टाइम बरक विजिट खायनांथो रंते काहाम खायना नङै खायनानि बागै जोंबो सायथनाय किछु रिपेयार नांगो रिपेयारनि बागै जों अलरेडी कागज हरका स्टेट गभर्नमेन्ट नि फैदे रां फैयाखै जों दातिनो उनाव रिपेयार खालायनाय बुमुक्तामा बपारानि नों ताक्लादि बटिं फायना बाखल बटिं फायना बक्लास परे 3 बानान मान बानान खाली 3 गुड ओमफ्राय तिनि फुंनि माइजि साखा दिफनले कयटा समय नों माइचार हस्टेल 7टा गो अच्छा तामबाय सार मिलक मुई पर्व सुख संजाक नों मुई जे मिलक सिमदि सं हाँ दाल बायदि संना आलादा के सं बुलजाक इनके नोंनो 7टा गो मांस रकदि सार सालबु सुख सार रविबार बुधबार ता मांस सार हाँ तहान बाय अच्छा तक तिरक सारे यादे ब्रेकफास्ट खा सारी गरग नों टिफिन दिखाय ता टिफिन खाय मुरि बतासा नोंनि स्कूल बुं तामा यस नों खै क्लास परे 1 to 50 जरा साइड मान नों 50 जरा 50 जरा सालाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 good